नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव बरायफिनबावबाय। दा आङो माने दैमाखौ नायहैनो नागिरदों आरोना, माबायदि जाखो दैमानि कन्डिशना। दै बानायाव जायफोरा माने न' बांजों लोगोसे गोबां धोन सम्पति दाउ अमा बोरमा बायदिफोरखौ खोमानानै लानांबाय, बिथांमोन बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायहरबाय। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बयबो मोजाङै मोजां थांनानै थाफिननो हागोन। लोगोसे नोंथांमोना बे चेनेल आरो भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरोना। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बे चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै ला। थौदो बिदिब्ला नायलांबाय थानोसै। नै लोगोफोर, दैनि कन्डिशना दासिमबो बारनो हानाय अबस्थायाव गैया दै। बेहाय ना नाव सोलियो ना मा सोलियो, बेहाय दा थाबाय था। ओरैजाय दखानफोरबो गैया जोंनियाव, थाव संख्रि बानलु माने बिराद प्रब्लेम जाबाय आरो। उपाय गैया, दा रानागौ मानि थाबाय था। साननैसो नांबावगोन अखा हायाब्ला, आरो अखा हाबाथ' आरो दावखोलायबाय दैया। बारनो हानाया, ओंखाम मोनजानाया बिराद मुस्किल जाना फैयो आरोना। मा जाबावगोन, जोंनि बे जायगायावबो नै दाबो दैयानो रानाखै, बारनो हानाय अबस्थायाव जायाखै। गोबां मानसिया लोमजानानै दङ। दिनै डक्टरनाव थांनो थाखायबो बारनो हाया, बेबायदि उसुबिदा जानानै दं। थाव संख्रि बानलु जोब्बाय, खरस लायनोबो गैया। बे दैमायानो आरोना, माने बेयाव लोमसावजोबनाया नोंथांमोना नुदोंमोन आंनि भिडिअआवहाय। बे गासैबो ओनसोलाव माने लोमसावला जोब्बाय आरोना, गोबांनि न'खरखौ खहा खालामबाय। लोगोसे अमा दाउ बोरमा मोसौ सोरनाबा सोरनाबा थैदों आरो दै। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जाबाय। जोंहा बेयाव दा दालां मोनसेनि बिराद गोनां, बेवहाय दालां नांगौ जोंनो। दा बे ओनसोलाव रायजो जानाया जोंनि बर' मानसिफ्रा 30 बोसोर जाबाय आरो दै। 30 बोसोराव जोंहा बेवहाय जोङो भट होनो मोन्थायबो मोनबाय। बेनिफ्राय गोबां समाव माने MP MLA फ्रा भटनि समावल' गिदिर गिदिर खोथा बुङो आरोना, बेनिफ्राय माने खामानिखौ जेबो मावा। दा बे ओनसोलनि माने MP आनो जा MLA आनो जा आसुगुरजों समानबो खामानि मावाखै। ओरैबायदि बुंनो आन्था मोनसेबो, देखायनो आन्था मोनसेबो गैया दिनैसिम। दा जोंनि बे ओनसोलाव बर' मानसिफ्रा बेबायदिनो सोलियो, बिराद खस्थ' जानानै सोलिनो गोनां जायो आरो। दा मालाबा सोरबा गब'यो, सोरबा गब'नानै दै मोलोंनाय बायदिसिना बिदि जायो आरो। सम सम माने सोरबा सोरबा थैयोबो, बेबायदिनो थैगुलायलाङो मानसिफ्रा। दा गोबां बेराम जानानै दं, बिदिनो अखा हानायजों लाबजों दा बारलांनो हाया। नै मा अबस्था जागोन बे बेरामजोंबो दिनै मानसिफ्रा थैगुलायलांनो गोनां जासिगोन आरो। जोंहा बर'नि गेजेरावबो आसाम बिधान सभायावहाय गोबां MLA ओंखारबाय। माने BTC आव एसे खामानि जादों, आरो दा BTR होननानै बुंदों, BTR एकर्ड जाबाय। BTR आव एसे खामानि जादों जानो हानाय। जोंनि बे ओनसोलफ्राव जेबो गैया, बिराद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्राया बेसो, जोंहा बर'नि गेजेरावनो MP आरो MLA थासे थानानैबो बर'नि गेजेरावनो मन्थ्रिबो जानो मोनलायनाय दंमोन आरोना। नाथाय थेवब्लाबो जोंनि बर'नि जेंनाया दासिमबो माने जोबाखै। 50%बो जोबाखै होनना बुंनो हायो आरो जों। बहा 50% जोबदों? मेजर जेंनायालाय बबाव? जाय फरायसालियाव माने फोरोंगिरि गैया, जाय माने बर' गामियाव दालांफोर गैया, फरायसालिफ्राव थांलाय फैलाय फरायसाफोरनो सुबिदा गैया, जाय बर' ओनसोलाव माने दिनै ओंखाम मोनजायै मानसि दङ, बेराम नायजानो थाखाय दिनै सुबिदा गैया। दा बेफोरसो दा मेजर जेंनाया। जायफोरा माने हा हुनि लेन्ड पाट्टा मोनाखै दासिमबो, लोगोसेनो सरकारि गोबां आसनिफोरखौ मोनजोबनो हायाखै गोबां बर' मानसिफोरा। दा बेफोरसो जोंनि मेजर जेंनाफोरा। दिनै बेफोर बहा मावफुंजाजोबखो, बेफोर बहा सल्भ जाखो दिनैसिमहालागै? आसामनि खना खनला गोबां बर' ओनसोलाव माथो जों दाबो बेबायदि नुनो मोनो। ना खाथियाव हस्पिटाल दङ, ना गथ'फोरा फरायसालियाव थांनो हायो, दालां दङ, ना लामायानो मोजां, ना सरकारनि न' मोनदों, ना सोरबा हाजिरा मावनानै जाग्रा ओंखाम मोनजायै मानसिफ्रा माबा मोनसे सरकारनि मोनखो, ना मा जाखो? दाबो बै न'खरखौ नाय, ओंखाम उखै जानानै दं आरोना नोंथांमोना बै न'खरखौ नायनो। बिसोरा माने हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब न'खर आरो। दा दैया लोमजालांबाय, गोबां खहा जाबाय। अमाबो मासे थैदों, बिस्रानानो थैदों आरोना। दा मा जागोन बिसोरनि अबस्थाया? ओरैनो हाजिरा मावनानैसो जाखायो, बिनि गेजेराव
दैनि बाना जानानै लोमलांनायनि जाहोनाव माने माखासे गोबां खहा खालामबावनानै होबावबाय आरो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामथारनांगोन आरोना बयनोबो शेयार खालाम जाहाथे जोंनि बे सनितपुर बेलस्रि बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जेंनानि सोमोन्दै जाहाथे बयबो मिथियो बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामथार लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।